जों हाग्रामा महिलारिनि बायदि जौ लोंग्लुंनाय फेस्टिवल खुङाखै। दांदुफुर हाजोआव सोर बेसेबां जौ लोंनो हायो बेनि जों बादायलायनाय खुङाखै। बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव गुबुन एकर्डे फालिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बेयो ओंथि गैयै जादों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारीनि खेंफोरथि। थांनाय सानखालि बिटिसिनि बेरेखा हान्जा बिपिएफ राजखान्थि हान्जाया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव बिटिसि गोरोबथा खालामनायखौ लानानै गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै समाजारि बिजोङाव प्रमद बर' दैदेननाय सरकारनि सायाव बायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द चन्द्र बसुमतारीया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बोरिगाव दैमुजुलि हाबलांनाय लामाखौ बिटिसि एसअपिडि फान्डजों गोदानै लुफुंनो थांनाय सिसि ब्लक लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारिनि गोख्रों रावजों फिनजाथाय होदों बिथां बसुमतारीया। लोगोसे मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय खाबुनि थाखाय बेखेवनानै होलांनायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। जों हाग्रामा महिलारिनि बायदि दैजों फेस्टिवल खालामनाय जुमाय लोंग्लुंनाय खालामनाखै। दांदुपुराव फेस्टिवल खुंनानै जुमाय सोर साबसिन बानायनो हायो बिनि कम्पिटिसन जों पार्टियाखै। जों फेस्टिवल खुंदों इन्टेलेक्चुयेल लेभेलखौ जौगाखांनो थाखाय स्टुडेन्टफोरखौ फरायसाफोरखौ उन जोलैफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव माबानिफ्राय गियान गावनि हारिमु थुनलाइनि बिथिङाव जौगाखांनो थाखाय जोंनि हाबाफारि लादों। जों थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि नेतृत्व जि सरकार सोलिदों बे सरकाराव नुदोंमोन जे बिथांमोना राजुहा मेथाइफोरा खुला खुलि जुमाय लोंनानै जोंनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ जुमाय लोंनो फोरोंदों, जुवा गेलेनो फोरोंदों, बिदिनो नारकटिक ड्राग्स जानो फोरोंदोंमोन। जों बेफोरखौ फोसाबनानै बोरैहाय बिथांमोनखौ सोलोंथाइनि बिथिङाव दावगाहोनो हागोन, बोरै कम्पिटिटिभ माइन्ड बिथांमोननि गोसोआव होनो हागोन, बोरै IAS IPS नि थाखाय गावखौ प्रिपेयार खालामगोन, बोरै इन्जिनियारिं डक्टर जानो थाखाय बिथांमोनखौ गावखौनो प्रिपेयार खालामगोन, बेबायदि सुबिदाखौ जों होदों। बेनिखायनो बिथांमोननि 17 बोसोरनि जि सासन आरो जोंनि बे 3 बोसोरनि सासनाव बेखिनि फारागखौ जों नुदों। मानोना बिथांमोना धंस खालामदों इयं फर्सखौ जों खिन्थु बिथांमोनखौ कनस्ट्राक्टिभ लामाजों दावगालांनो थाखाय गावखौनो दाखांनो थाखाय जों थुलुंगा होदों, लामा दिन्थिदों। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि जि सरकार 17 बोसोराव बेयो जातिखौ धंस खालामनायनि सरकारमोन आरो दिनै बेनिखायनो बिथांमोना जों जि कनस्ट्राक्टिभ लामाजों जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ जोंनि इयं जेनेरेसननो दैदेनलांनो हाबाफारि लादों। बेखौ बिथांमोना क्रिटिसाइज खालामनो मरेल राइट्स गैया। जिहेतु बिथांमोननि सुक्तिनि उनाव बिथांमोननि सुक्तिया जोंनि थाखाय खामानि फैयाखै होननाय फिलिं खालामनाय रायजो राजाफ्रा गोदान सुक्ति खालामफिननो गोनां जादों। जि सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांमोननि सुक्तिखौ बे एकर्ड दे खालामखांनायनि खुनु मिनिं गैयामोन। दिनै बिथांमोना जास्ट गावनि एक्जिस्टेन्सखौ रायजोफोरजों रिजेक्ट खालामजानायखाय गावनि एक्जिस्टेन्सखौ देखायफ्लानो थाखाय बे सुक्तिखौ पालन खालामदों। खिन्थु बे हल एरियानि जौगाथायनि थाखाय हल बर' जातिनि थाखाय बिटिआर ओनसोलाव जिसिबां रायजो खुंदों बिथांमोननि थाखाय बे मिनिंलेस। अम्बागाव घाग्रा भाया गन्द्रबेलर सान्तिपुर बे पाका रडनिफ्राय दैमुजुलि जानानै घाग्राहालागै ओंखारहैनाय मोनसे लामा बानायनाय जागोन। इतिमध्य बेखौ डिक्लेयार खालामनाय जाबाय आरो बेखौनो दिनै बानायनो थाखाय रायखिला फाउन्डेसन स्टन गायसननाय जाबाय। मानगदित जोंनि बिटिसिनि चिफ मिस्टार प्रमद बर' बिथाङा फैनानै बेखौ गायसनना गालांबाय। बे 2 किल'मिटार्स जाहैगोन आरो 1.96 लाख बे सिसि ब्लक लामा जागोन। ओरैनो बे लामाया जोबोद इम्परटेन्टमोन खारन स्टुडेन्टफोर लिसिं घाग्रा बे एरियानिफ्राय बोरिगाव हाइ स्कुल बा नैबे बोरिगाव थानाय जिआर केम्पार स्कुलाव फरायनो फैनाय स्टुडेन्टफोर दं बिथांमोना जोबोद खस्थ' जायोमोन आरो बेनिखायनो बेखिनि दुखु खस्थ'खौ बोस्रांनो थाखाय आरो लोगोसे बे स्टुडेन्टनि अनगायैबो बेमार आजार जाबा बिथिं बे हस्पिटालाव लांनो
गारि सारि सोनो हानाय बेबस्था खालामनो थाखाय बे लामाखौ बानायनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों बेखि बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव बिटिआर इउपिपिएलनि नेतृत्वआव जि सरकार जादों बे सरकारा दुलाराय बिटिआर ओनसोलावनो बे हान्था मेलानि जि सुबिदा बेखिनिखौ खामानि मावनो जथेस्थ' हाबाफारि लादों आरो गोबां जायगायावनो प्रत्येक बाजेट इयारनि भितरावनो जों फ्राय मोनसे मोनसे समस्थिनि सिङाव 100 किल'मिटार्स लामाखौ प्रत्येक बोसोराव बानायनाय जादों बे पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनिफ्राय बेनि अनगायैबो पिएनआरडि डिपार्टमेन्टनिफ्राय मालाबा 50 किल'मिटार्स मालाबा 25 किल'मिटार्स बिदि एभरि इयार बानायनाय जादों आरो बेबायदि हिसाबै जोंहा मथा मथि लामा गारि सोलिनो हायि बेबायदि लामा गैलिया फ्राय गारि सोलिजोबो खिन्थु दासिमबो थेवबो किसुमान एरियायाव सेन्ट ग्रेभेल लामा हिसाबै दं खिन्थु गारि सोलिनो हानाय अबस्था जाजोब्बाय बाखि जिखिनि दं बेखिनिखौ जों दा जायफोर लामा सेन्ट ग्रेभेल दं बेफोरखौ जों लासैनो हय सिसि ब्लक नहय मा बुंगोन मेटाल बेबायदि रड बानायनो थाखाय हाबाफारि लादों बेनिखाय जिहेतु जोंनि माबायानो बिटिआर ओनसोलखौ डेभेलप खालामनाय परिबर्तन खालामनायनि मोनसे थांखि लानो जों सरकार लादोंमोन आरो बे थांखिया जोंहा फ्राय जाफुंबायानो होनजायो आरो किसु बाखि दङ जोंहा जोंनि आखायाव जिहेतु बोसोरनै दंबावो बे बोसोरनि भितराव जों जेसेबां हायो बिटिआर ओनसोलनि जिखिनि हान्था मेलानि आंखालफोर बेखौ बोस्रांजोबनो नाजागोन बेनि अनगायैबो जों सोलोंथाइ बिथिङावबो फोसाबनाय लाबोदों गोबां जायगायाव दै लोंनायनि बेबस्था गैयामोन बेफोरावबो जों हाबाफारि लादों दासिम गोबां दंबावो जों बेखिनिखौबो जा जिहेतु जेजेम स्किम सोलिदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बेनि गेजेरजों जेराव दै लोंनायनि आंखाल दं बे जायगाफोराव जों दै लोंनाय बेबस्थाखौ खालामना होनो हाबाफारि लादों जों आसा खालामदों फैगौ 2 बोसोरनि भितराव जों बेफोरखौ कमप्लिट खालामनो हागोन जिहेतु जोंहा बयनिख्रुइबो आंखालसिनानोमोन बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति जाबाय सुक्तिनि उनाव जोंहा गोजोन थासारि फैबाय आरो बे गोजोन थासारिखौ बिथा खालामनानै जों बे ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावनो हागोन मानोना जेराव गोजोन थासारि थायोब्लासो जों जौगानाय खामानि मावनो हायो जोंहा सिगांनि समाव गोजोन थासारि आंखालमोन बेनिखायनो गोबां जौगाथाय हाबाफारि मावनाय जा हेंथा मोन्दोंमोन आरो बेनिखायनो गोग्लैसोना थादोंमोन जों खिन्थु बे गोजोन थासारि जोंनि गेजेराव फैनायखाय बेखौ बिथा खालामनानै जों जिखुनु हाबाफारिखौ मावनो हानाय जादों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों जों आसा खालामदों फैगौ बे 2 बोसोर जिहेतु जों दंबावो बे 2 बोसोराव जों अन्तत 10%नाबो 95% जोंनि आंखालखौ सुफुंनो हानाय खामानिखौ जों मावफुंनो हागोन मैया जों नुनो मोनदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिटिसि एकर्ड डे जिथु फालिदों बिथांमोना आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि सरकारनि सायाव गोबां ब्लेम खालामदों बिथांमोना बुंदों माखासे मिशन आरो फेस्टिभेल खुंनानै बिथांमोना रांखौ खरसा खालामदों बे बिथिङाव जों हाग्रामा महिलारिमोन बायदि दैजों फेस्टिभेल खालामनाय जुमाय लोंग्लुंनाय खालामनाखै दांदुपुराव फेस्टिभेल खुंनानै जुमाय सोर साबसिन बानायनो हायो बिनि कम्पिटिसन जों पार्टियाखै जों फेस्टिभेल खुंदों इन्टेलेक्चुयेल लेभेलखौ जौगाखांनो थाखाय स्टुडेन्टफोरखौ फरायसाफोरखौ उन जोलैफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव माबानिफ्राय मागोन गियान गावनि हारिमु थुनलाइनि बिथिङाव जौगाखांनो थाखाय जोंनि हाबाफारि लादों जों थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारि नेतृत्व जि सरकार सोलिदों बे सरकाराव नुदोंमोन जे बिथांमोना राजुहा मेथाइफोरा खुला खुलि जुमाय लोंनानै जोंनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ जुमाय लोंनो फोरोंदों जुवा गेलेनो फोरोंदों बिदिनो नार्कटिक ड्राग्स जानो फोरोंदोंमोन जों बेफोरखौ फोसाबनानै बोरैहाय बिथांमोनखौ सोलोंथाइनि बिथिङाव दावगाहोनो हागोन बोरै कम्पिटिटिभ माइन्ड बिथांमोननि गोसोआव होनो हागोन बोरै IAS IPS नि थाखाय गावखौ प्रिपेयार खालामगोन बोरै इन्जिनियारिं डक्टर जानो थाखाय बिथांमोनखौ गावखौनो प्रिपेयार खालामनांगोन बेबायदि सुबिदाखौ जों होदों बेनिखाय बिथांमोननि 17 बोसोरनि जि सासन आरो जोंनि बे 3 बोसोरनि सासनाव बेखिनि फारागखौ जों नुदों मानोना बिथांमोना धंस खालामदों इयां फर्सखौ जों खिन्थु बिथांमोनखौ कनस्ट्राक्टिभ लामाजों दावगालांनो थाखाय गावखौनो दाखांनो थाखाय जों थुलुंगा होदों लामा दिन्थिदों बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि जि सरकार 17 बोसोराव बे जातिखौ धंस खालामनायनि सरकारमोन आरो दिनै बेनिखायनो बिथांमोना जों जि कनस्ट्राक्टिभ लामाजों जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ जोंनि इयां जेनेरेसननो दैदेनलांनो हाबाफारि लादों बेखौ बिथांमोना क्रिटिसाइज खालामनो मरेल राइट्स गैया एकर्ड डे फालिनाया गोनांथिमोन नामा जिहेतु मेनि सानाव जिहेतु बिथांमोननि सुक्तिनि उनाव बिथांमोननि सुक्तिया जोंनि थाखाय खामानि फैयाखै होननाय फिलिं खालामनाय रायजो राजाफ्रा गोदान सुक्ति खालामफिननो गोनां जादों जि सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांमोननि सुक्तिखौ बे एकर्ड डे पालन खालामनायनि खुनु मिनिं गैयामोन दिनै बिथांमोना जास्ट गावनि एक्जिस्टेन्सखौ रायजोफोरजों रिजेक्ट खालामजानायखाय गावनि एक्जिस्टेन्सखौ देखायफ्लानो थाखाय बे सुक्तिखौ पालन खालामदों खिन्थु बे हल
एरियानि जौगाथायनि थाखाय होल बर' जातिनि थाखाय बिटिआर ओनसोलाव जिसिबां रायजो खुंदों बिथांमोननि थाखाय बे मिनिंलेस